दिनै आरसुनि आफादगिरि हरेश्वर ब्रह्मनि जोनोम सान। अल आसाम ट्राइबेल फरायसा आफादनि आफादगिरि हरेश्वर ब्रह्मनि खुंगा 45थि जोनोम सानखौ दिनै क'क्राझार सहरनि खोला फारसे गेन्दाबिलाव थानाय डायरी फार्माव मोनसे थिलेबलेब हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बिथांनि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव ओनसोलनि बर', गार', राभा ट्राइबेल सुबुंफोरा फैना आशीर्बाद होफैनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि ट्राइबेल फरायसा आफादनि आफादगिरि हरेश्वर ब्रह्मनि गोथार जोनोम सानाव बिथांनि अनजालि बिसि भेटेनारि डक्टर मनमिता मरान आरो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा हामलायथि बावदों। মই প্ৰথমে তাৰ বাৰ্থডে শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু ভৱিষ্যত ভাবোঁ যে সি ট্ৰাইবেল সংঘৰ প্ৰেচিডেণ্ট হৈ চবৰ প্ৰব্লেমটো ছল্ভ কৰিব। যিমানেই আমাৰ ট্ৰাইবেল মানুহকেইটা আছে আসামৰ তাৰ কাৰণে মানে আগবাঢ়ি যাওক, যি যি সমস্যা থাকে সমাধান কৰিবলৈ অলপ চবেই মানুহখিনি মানে তাক সহযোগিতা কপাৰেশ্যন কৰিলে ভাল আৰু সেইটো আচলতে আমাক অকণমান ডিপ্ৰাইভ কৰা হয় ক'ৰবাত জেগাত, সেইকাৰণে মানে এটেক কৰে এনেকুৱা ছোৱালী কিবা কৰি মানে ডিপ্ৰাইভ কৰে। সেইটোত অকণমান মানুহকেইটা এৱাৰ হয়, সেইখিনি য'ত এনেকুৱা ঘটনা ঘটিছে আমি চবেই মহিলাসকলে স্পেচিয়েলি আমি ট্ৰাইবেল মানুহকেইটা যোন পঢ়া শুনা আছে ইহঁতেও অলপ মানে কোঅপাৰেট কৰিলে ভাল আৰু সংগঠনকেইটাক জনাব লাগে। এইটো লুকাই থ'ব নালাগে, ভয়ত আৱাজ দিবই লাগিব, নহ'লে মানে আমাক এনেকাই ছাপ্ৰেছ কৰি ৰাখি দিব ভৱিষ্যত। बार्थडे उइस खालामनाय थाबाय गासिबो थाबाय। जोङो आरसु क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानै आं बेखौनो फंनैसो बुंनो सानदों। जोङोथ' जेनेबा बुंनो थाङोबा बुमिपुत्र, दा बुमिपुत्र होननानै जोङो सेरखाय बेरखाय गावजों गाव गावस्रालायनानै दं। दा जोङो आरसु हिसाबै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि हिसाबै बेखौनो जों खावलायो, बयबो ज' जानानै जों मावलांनि, जोंनि बुमिपुत्र माबाखौ लाखिनि स्टेन्डखौ। दा बयबो खामानि मावोबासो जोंनि बे माबाया थांनानै थागोन, जाथिया थांनानै थागोन, गासिबो जन'गोष्ठिया ज' जानानै खामानि मावनांगोन। बेफोरबायदि इनाया दानि गोदान खोथा नङा, जागासिनो आरो जाबावगोन। दा ओंखायनो जोङो बेखौनो खावलायदों, बयबो जुदि ज' जालायनानै फैयाबा बेफोरखौ जोङो गाग्लोबनाय बुस्थुखौ फोजोबनो कठिन जागोन। दा ओंखायनो जों बयबो ज' जानांगोन, सोरबा गार'आनो जाथों, सोरबा राभायानो जाथों, सोरबा बर'आनो जाथों, ज' जानानै जों ट्राइबेल हिसाबै ज' जानानै जों खौसे जानानै मावनांगोन। नङाबा जोङो बिदिनो सेरखाय बेरखाय थालायोबा बेजों सानसे दस्राजों गाग्लोबजाबाय थागोन आरो। जोङो खामानि मावनायाथ' ट्राइबेल्सनि खामानिनो मावनांगोन। जोङो जेसेबांखि हायो जोङो जोंनि आखायाव जेसेबां केपासिटि दङ बेखौ लानानै जोङो दावगागोन आरो बेनो जों सापर्ट नांगौ रायजो राजानिफ्राय। बेनो मोनसे माबा खावलायहरनाय थाबाय। दा दिनैनि बे 45थि हरेश्वर ब्रह्म जोंनि आरसुनि आफादगिरिनि बे जोनोम सानाव जों मोनसे फिसा इसु लानानै मोनथाम-मोनब्रै ट्राइबेल जन'गोष्ठिजों जों बेहाय हाबाफारि लादों आरो बिथांखौ जोङो बे जोनोम सानखौ खुंफुंनायाव बाहागो लादों। दा बेवहायनो जों ट्राइबेल हिसाबै आरो जों बर' जाथि हिसाबै फंनैसो खोथा जों बुंनो नागिरदों। दिनै ट्राइबेल होननानै बुङोबा सारा आसामाव जोङो एसेब्लाबो दानि सरकारा जोंखौ एसे बिहारि नोजोरै नायगासिनो दं। दा बेनि खेथ्रआव दिनै जोंहा लोब्बा सरकारफोर दङ, बिथांमोनहा जाहाथे जोंनि बे ट्राइबेल सुरक्षा बा जोंनि 6 शिडिउलाव मोनखानाय जे जोंनि राइट्सफोरखौ जाहाथे दिथि होनानै दिनै नुगासिनो दं। जोंनि बर' हालामाव जे बर'फोरखौनो उच्छेद खालायनाय बा रायजो राजाफ्रा बेखौ रायलायो, दिनै फिसा फिसा गला दखानफ्राव आरो जोंनि समाजफ्राव रायलायो। दा बे जाबाय जोंनि ट्राइबेलफोरनि खौसेथि गैयै, जोंनि गावस्रानाय, लिडारफोरनि गावस्रानाय बे नुहुरथायखौ नुनानै जोंनाव भबिष्यतआव जोंनाव एसे गाबखांनाय फैदों रायजो राजाया, जे जोंनि ट्राइबेलफ्रा मा सुरक्षा थाबावगोन। दा बेनि सायाव रायजो राजाखौ बेखौनो आं खावलायनो लुबैयो, लिडारफोरखौ जोंसो बानायहरो, लिडारा गावसोर जाया। दा ओंखायनो लिडारफोरनि मेन साबिया जाहैबाय रायजो राजा। दा जोङो रायजो राजाया गथै अल आसामनि ट्राइबेल जाथि ज' जानानै दिनै खौसे जायोबा
दिनैनि गेजेराव आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जोंनि आतसु दा बे संगठनखौ जोङो सापर्ट होनानै गासै अल आसामनि ट्राइबेला सापर्ट होनानै जुदि जोङो मोनसे मोजां दैदेनगिरि बा दैदेनलांनो हायोबा जोङो ट्राइबेलनि बे आलाय सिलाया जाहाथे एकगत जाफिनगोन ओंखायनो आं खेबसेबो खावलायनो लुबैयो जोंनि ट्राइबेल माहारिया गासै एकगत जानांगौ दिनैनि दिनाव आं बे बार्थडेनि आफादगिरिनि बार्थडेनि गेजेरजों बेखौनो बयबो ट्राइबेलफोरखौ खावलायहरबाय মই তাক মানে ভাল বুলিয়ে মই ক'ম কিয় তাই ভাল কাম কৰি আছে আৰু ভাল কাম কৰি যাব লাগিব আৰু গোটেইখিনি আমি গাৰো সম্প্ৰদায়ও তাক আমি ভাল পাওঁ আৰু গতিকে তাকে আমি যিমানখিনি নহয় কিয় আমি ট্ৰাইবেলৰ বহুতখিনি ইয়াত ক্ষতি হৈ আছে আজি আমি ট্ৰাইবেল হৈ পেলাই আজি নানান ইত্যাদি ভাবা মানুহ থাকে গতিকে আমি ট্ৰাইবেল হৈ পেলাই ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন হৈ আজি গোটেই গাৰো হৈ বা ৰাভা হৈ বড়ো হৈ আমি একগোট হ'ব লাগিব তাক বুলি আমি তাকো আমি ধন্যবাদ যাচোঁ তারপরে ইয়ে হ'ব লাগিব दिनैनि बे आंनि बार्थडेआव नुजाफैनो हानाय थाखाय फैनो हानाय जोंनि गार' जनगोष्ठीनि माखासे दैदेनगिरि राभा जनगोष्ठीनि माखासे दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनायखौ बारहरबाय दा आंनि दिनै जोनोम सान आंनि बार्थडे बाहाय माखासे आङो माखासे ट्राइबेल जनजाथिया मा जादों खैफोद जादों आं बेखौ दा दिनै आं बुंथ'ला जाय हक जों भबिष्यतआव जोङो आतसुनि जानानै जों माखासे प्रेस होगोन मोजां गाज्रि जों सावरायगोन दा आं दिनैनि बार्थडे समाव आङो माखासे बुस्थुखौ आं एसे उसुबिदा जायो बे प्लेटफर्मा दिनै बार्थडेसो नालाय आं ओंखायनो हारिनि थैनो थांनाय मा जादों मा जायाखै आं बुंनो एसे उसुबिदा टेकनिकेलि उसुबिदा जायो आसा खालामो दिनै जाय जाय नुजाफैदों ट्राइबेलनि थाखाय जुदि जों खामानि मावगासिनो दं दा बयबो आङो आशीर्बाद होनो फैदों आसा खालामो आङो बेसेबां हायो ट्राइबेलनि थाखाय थैथां मावलांगोन जुजिनानै मावलांगोन माखासे जोंहा जोंनि आतसुनि कमौथा दंखायो लोगो दोगो आरो आं हारसिंथ' मावनो हाया जोंनि बेसेबां मेम्बारफोर दं जों जयैसो मावगोनथ' আপোনাৰ সন্তান জিএনএম বা এএনএম নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰেই যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022